Welcome to Mr. Kobin Blog episode nonton dulu kabar ada ini Krishna Guran menurut kenal lama tuh समायना रमायना फुख्रि फामे बिबार बारलायनाय दङ फुख्रियाव फाखानि इथि फुख्रि जिं जिं थाबायनो हानाय बायदि लामा बरिया बै गेजेरथिया बिबार गायनाय दङ नायबानो जाबाय Wow, bibarफ्रा बेसे समायना आयु नायलाय इसिबां समायना बिबार वाव ini नायलाय बेसे समायना वाव मन्दिराबो एसे समायना नाय वाव बायदि गाबनि बिबारफोरा एसे मोजां आयु इसिबां मोजां बिबार जोङो फार्स्ट नुफेरबायलै दिनै no वाव एसे समायना बैयाव आलारि बाथि सावदों वाव याव फदम बिबार दं बैहाय वाव दाउफोरा मैरा दाउ मेरा दावा बेसे समायना nih wow ada kondangan ada beho masih dengan saya wow bibar lagi nih mari gua wow sesuatu isi bang mas guys wow bitingबो एसेबां समायना बिबारा मानसिफोरा मबाइल चार्ज होदों